Hai, आं बिलिफां दैमारि। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव जोबोद गोदानै मोनसे भिडिअ लानानै फैदों। भिडिअआ जाहैबाय मैखुन, जाय मैखुना दुब्लि बारियाव बेरो। बे दुब्लि बारियाव बेरनाय मैखुनखौ आङो दिनैहाय नागिरनानै खागोन, खानानै संनानै जागोन। आं जोबोद गोथाव मोनो। गोबां जायगायाव मोनाबो जानो हागौ बे मैखुनखौ, नाथाय जोंनि बे ओनसोलावहाय बै दुब्लि बारियावनो मोनो। बे दुब्लि बारियाव मोननाय मैखुनखौ आं दिनैहाय खानानै संनानै जागोन। दिनै नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव बरनायनाय थाग्रोबाय। फैदो दानिया मैखुनखौ खानो थांदिनि। बेखौ बयबोथ' मिथिखायो। बियो मोनसे रोखोमनि जिउसानिफ्राय सोमजिनाय, जेरैहाय बे दुब्लि बारियावहाय माने बिनि नारा होनो आरो, बे नाराया सेवनानै माइनिफ्राय माने बे नारा जायो नालाय, बेयो सेवनानै बेबायदि मैखुन सोमजियो। बेखौ जों जायो आरो बेयो जेबो सुबुंनि थाखाय इफेक्ट जाया। बांद्राय जायोबा इफेक्ट जागोन, नाथाय सुबुङा नांनाय खिनिखौ जानांगौ, बेखौ बयबो मिथिखायो। जोङो दा बेखौ बे दुब्लि गेजेरावहाय नागिरगोन। बेखौ जोङो फिसिनाय एबा जोंनि न'आव थानाय माइहुङावबो मोनो, माइहुंनि सेवनायाव। दा बियो अखा गोग्लैबाय, ओमफ्राय सान्दुं दुंखाङोबा बे बेरखाङो। जोङो दा फैदो बेखौ नागिरदिनि। रायजोफोर, बियो माने जाजाया। नै बेजों आलेग माने फाराग दङ। नाय, बेहा एसे मोजां टाइपनि, ओमफ्राय नै बियो बिदिखौ जोङो फाग्ला होनो आरो। फैदो दानिया मोजांखौ नागिरफिननि। नै बेबायदिखौ खायो। बिदिबो नागिरनांगौ जायो मालाबा समाव, माने हाग्रानि कालारजों बिनि कालारजों गोरोबो नालाय। नायलाय, बेखौ रावबो सिनायनाया नङा। बेबायदिखौनो जोङो जायो। अखाबो हाबाय, उफाय गैला। बेखिनिखौनो जोङो जाहैनांसिगोन अखा हानानै। बेसेबां गुवार दुब्लि, मा बेबायदि हा माबानायाव माने बे हालेवनानै सिङावहाय बार मोनलाना बियो, बेखायनो बियो बिदियाव बिराद थायो। जोङो गोदोनिफ्रायनो, गथ' समनिफ्रायनो नागिरबोनाय, बेखायनो एक्सपिरियेन्सखौ जोङो मिथिगौ। बे रुंबाय, थेवब्लाबो बिनि देन्थाया जाजायो। हाग्रायावसो बोला नागिरनांगौ। नै बेखौ नायनायसाय, बेखौ जोबोद जोथोनै खानांगौ जायो। गेब्ले गेथे सोरनिबा आथिंजों गाजानाय। अखा अब्लाबो नागारा, जोङो दसे नागिरबावनोसै।
माने दिनैसो बोथोरनि फार्स्ट नालाय बेखायनो जों बिराद जानो लुगैदों आरो माने जोङो बेखौहाय जोबोद गोथाव जानायनि मैथाजों जागोन मैथाजों गोजान गिदिङै थांनोसै जोङो दा थांनायनि सिगां मोनसे मोनोबा गाहाम जागौमोन इने मोनसे मोनबाय मोनसे बेखौ मोनसे होना एक्चुअली बारसे बुङो बेखौ बिराद जोथोनै खानांगौ खानोसै आं बेखौ थांनो लागानि मोनबावबाय जों गोरलै मानि गखाया आगोल मोनबाय होनबाथाय फैदो दानिया थांदिनि जोङो बेसिबांजोंनो जोङो जानोसै फाइनालि जों दा बेखिनि मैखुनखौ लानानै फैबाय जों दिनैनो जागोन बे मैखुनखौ बेखौ जोङो जागोन मैथाजों नायनानै लादो स' नै बिदि गिदिरा मोजां जायो बेदर बायदि मोनजायो बे मैखुनखौथ' बयबो मिथिखायो जानो हागौ खायसेया मिथियाब्ला बुजिनानै लादो बेयो जाबाय दुब्लि बारियाव बारग्रा मैखुन बेखौ जों जायो बेखौ मैथाजोंबो जायो लाफा सायख'जोंबो जायो आरो गोबां रोखोमनि मैगंजों जाजायो गाव हारसिंबो जाजायो ओमफ्राय बे मैखुना जोंनि थाखाय जोबोद इम्परटेन्ट नाथाय जोङो इम्परटेन्ट होननानैबो नांनायनि बारा जाजाया नांनायनि बारा जायोबा जोंनि देहायाव बियो जोंनि सोलेराव इफेक्ट खालामो बाट जों बेखौ जानांगौबो बोथोराव खेबसेया जानांगौ मानो होनोबा बेयाव गोबां रोखोमनि मानसिनि थाखाय एबा मानसिनि सोलेराव बियो प्रटिन जगायो बेखायनो जों जानांगौ बेखायनो जोंबो दिनै गोबां गामि दुब्लिफ्राव नागिरनानै जोङो दिनै जोबोद खस्थ' अखा हादों अखाया हानाय खस्थ'आवबो जों नागिरनानै बेखिनिखौ मोनबाय गोजोनबाय बे मैखुनखौ जोङो संनाय हाबाफारि आरो जानाय हाबाफारिखौ लानानै फैबावगोन नोंथांमोनहा नायनो हागोन बाव मैथा गोजाजों नोगोद गोथाव जानोसै आरो जोङो दिनै मैखुन दुब्लि बारिनि मैखुन दानिया बेयाव संख्रि होनाय जासिगोन मोननायनि लामायाव फैबाय बेखौ एसे जबहोबावनांगोन जोङो
एसे खोबनानै दोनथ'नानै थांनोसै मोननायनि लामायाव गोथाव जाबाय संख्रि एसे नांबावगौ zero views नांबाय मोनबाय बोखांसै जाबाय दा जानायनि लामायाव स्टार जानायखौथ' गारनो हाखाया नालाय जानायनिजोंसो मानसि बेखायनो आङो स्टार्ट खालामबाय जानायखौ गोथाव मोनखायो देन्जारसो बानलुआ बेनो ज्रोम जाबावलायदों आं बांद्राय बानलु गोसा जानो हायाना बेखायनो ज्रोम मोनदों थेवब्लाबो आं गोथाव मोनो आरो नोंसोर माबायदि मोनदों गोथाव थेंक इउ आंनि संनायखौ मोजां मोननायनि थाखाय जानायखौ बारा दिन्थिजाया नोंथांमोनहा लुगैगोन ना सोरनिबा जायगायावथ' मोनजाथ'वा ना बेखायनो नोंथांमोननि थाखाय बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय भिडिअखौ एसेनोसै